भारत को 2047 तक आत्मनिर्भर और विकसित बनाने के सपने को साकार करेंगे। गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे। देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे। भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों को सम्मान करेंगे। नागरिक होने का कर्तव्य ईमानदारी पूर्वक निभाएंगे। जय हिंद। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो 15 BN काजोलगाव खयलामयला लावख्रिगुरि SSB केम्पआवहाय। दा बेयावहाय सारमोना आंखौ लिंहरनायलाय दा बेयावनो आङो दंफैयो। दिनैहाय फिसा प्रग्राम दङनो। दा मानि थाखाय प्रग्राम दङ आङो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै। दायो आङो बे केम्पनिनो SI सारनिफ्राय फंनैसो मिथिना लानोसै दिनैनि प्रग्रामनि बागै। सर, आज का प्रोग्राम किस तरह हुआ, दो एक बोल दीजिए सर। मैं SIGD सागर वेस्ट अल्फा कंपनी कोयलामयला का कंपनी कमांडर हूँ। यहाँ हमारी 15 बटालियन SSB काजलगांव का आज हमने यहाँ से कल्चरल प्रोग्राम तथा मेरा माटी मेरा देश और हमारे शहीदों के लिए को नमन करने के लिए हमने एक छोटा सा कल्चरल प्रोग्राम रखा था, जिसमें कोयलामयला हाई स्कूल तथा LP स्कूल सबकटा तथा यहाँ के गांव बूढ़े लौकरीबाड़ी, सोरागुड़ी, मखनागुड़ी, हाथीमारा और गांववासी आए थे, जिसमें हमने पूरे शहीदों को तथा पंच प्रण और आज़ादी की कलश यात्रा के बारे में बताया गया। साथ ही साथ हमने यहाँ पे 20 अक्टूबर 2023 में हमारा आई कैंप कुमारशैली के UR में लग रहा है, जिसके बारे में हमने सभी को सूचना दी तथा उनको उसमें बढ़ चढ़ के हिस्सा लेने के लिए भी बारे में बताया गया। धन्यवाद। थैंक यू सर। हेलो, बेनार 20 तारिखाव 20 अक्ट'बर 2023 कुमारसालि केम्प SSB केम्प दङ। बेयाव डाक्टार फैगोन, स्पेसियेलि मेगननि डाक्टार। बेयाव नोंथांमोन गावबुरा नोंथांमोनखौ माने खोन्थाहरनाय जाबाय जे गामियाव जाहाथे जाय जाय मेगननि प्रब्लेमफोर दङ, मेगननि बेमारफोर दं, बिसोरखौ जोंनि केम्प बे खयलामयला केम्पआव लाबो। जों बिसोरखौ लांगोन गारिजों आरो गारिजोंनो लाबोफिनगोन। नोंथांमोना जाय जाय गामियाव माने मेगननि रिलेटेड बेमारफोर दङबा जोंनि बे केम्पआव थारमाने टाइमा जाहैबाय 9टासोआव जों ओंखारलांगोन। 11टासोआव डाक्टारा फैगोन। जों थांनायावबो एसे टाइम लायो नालाय, जों सहैगौ माने 11टासोआव डाक्टारा जिरायगोन। ओमफ्राय बे ट्रिटमेन्टखौ लानो हागोन आरो फ्रियावनो। बेखौनो बुंहरबाय आरो बेनि थाखाय डकुमेन्ट्स आधार कार्ड आरो मबाइल नाम्बार थानांगोन। जाय पेसेन्ट आरो मेगन नायजागोन बेना आधार कार्ड और मोबाइल नंबर थानांगोन। राजपारा और सिंबू रेलवे स्टेशन के बीच एक बम ब्लास्ट के दौरान हमारे कांस्टेबल GD रंजन कुमार नरजरी शहीद हुए थे। हाल फिलहाल हमारे वाहिनी के सब इंस्पेक्टर GD दीप सिंह भाटी साहब और कांस्टेबल GD सुनील कुमार, जो ड्यूटी के दौरान अस्वस्थ थे, बीमारी के कारण, टाइफाइड के कारण उनको थोड़ा जॉन्डिस थी और लीवर फेलियर हुआ था, उनकी हाल फिलहाल डेथ हो गई थी। हमारा मोटो यहाँ पर इकट्ठा होने का यही है, इन सभी जो देश की रक्षा के लिए, ताकि देश के समस्त नागरिक चैन की सांस ले सके, चैन से सो सके, जी सके, अपनी खुली जिंदगी को जी सके, इस चीज के लिए अपना सर्वोच्च बलिदान, अपना परिवार, अपना निजी जिंदगी को छोड़ते हुए अपने प्राणों की आहुति दे देते हैं। इस चीज को याद करने के लिए, नमन करने के लिए आज हम लोग इकट्ठा हुए हैं।
इनके लिए मैं चंद लाइनें पेश करना चाहूंगा। बुझा है जिस आंगन का चिराग उस घर की दीवारें भी रोई होगी। बुझा है जिस आंगन का चिराग उस घर की दीवारें भी रोई होगी। खोया है जिन माओं के लाल अपने ना जाने वो माएं कैसे सोई होगी। कतरा कतरा कहे खून का अब, कतरा कतरा कहे खून का अब, आखिरी हिसाब देगा कौन। क्यों ना भर के मेरे सीने में भी आग, आखिर कब तक कोई रहेगा मौन। छलनी किया जिन दहशतगर्दों ने सीना, छलनी किया जिन दहशतगर्दों ने सीना, अब उन्हें उनकी औकात दिखानी होगी। भूलना नहीं कर्ज ये देश जवानों का, बात ये उनके घर में घुस कर सिखानी होगी। जय हिंद, थैंक यू। दा जोंना नै बे बिनानावा नेपालि ओरैबायदि बर'निबो गोरों आरोना ने ओमफ्राय मोजां दा खबर सबर ओमफ्राय प्राइजबो मोनबाय जाहैबाय मोसानानै ने ओमफ्राय मा क्लासावहाय आबो खिथा क्लास 9 ने मा स्कुलाव खोन्थाहरदो एसे खैलामैला हाई स्कुल औ गामिखौबो खोन्थाहरदो एसे आमथिखा खाखारबानि औ ओमफ्राय मोजांखा ने गोसोआव माबायदि मोनदों दालाय मोजांनो मोनखादों एयाव फैनानै मोसानो औ मोसानायावबोथ' पारफेक्टखा औ दा ओरैबायदि इन्ट्रेस्ट आरोखि बे नानिया जोंना ने रामरोसो ना होनो आंथ' रोङा जाहैबाय बारा औ नोंबो फोरोंदोरा जोंखौ औ दे थेंक इउ दे नानि दायो जायफोरा मोसानानै थांबाय दा बिसोरनोहाय बेबायदिनो फिसा फिसा प्राइज हरनाय जादों मानो होनना बुङोब्ला आङो मोसानायफोरखौहाय होनो हायाखिसै कपिराइट फैगोन मालायनि मेथाइ दा बेनिखायनो आङो मोसानायखौ देखायनो हायाखिसै बहुत मोजां मोजां मोसादोंमोन बिनानावमोना दा बिसोरनोहाय प्राइज हरनाय जाबाय आरो बिसोरो नेपालिफोर ओमफ्राय बर'फोरबो दङ आरो सभी क्लैप करेंगे इनके लिए सभी क्लैप करेंगे कौन सी क्लास में हो और क्लास 7 चलो वेरी गुड बहुत अच्छा डांस ठीक है 1 सेकंड वेरी गुड अब मैं अगले प्रतिभागी को बुलाना चाहूंगा थोड़ा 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 चलो ठीक है दा मोसानायाव बहुत डेन्जार आरो दा बेनि थाखायहाय मोनसे बान्था हरनाय जाबाय आरोखि अब मैं अगले प्रतिभागी आरो बे नानिमोना बर'फोर आरो बिराद मोजां मोजां मोसादोंमोन मानो होनना बुङोब्ला कपिराइट फैगोन बिनि थाखायनो आं मोसानायखौहाय देखायनो हायाखिसै बिसोरनिखौबो दा प्राइज हरबाय आरो नै दा जायफोरा डान्स पारफरमेन्स खालामदोंमोन बिसोरनो माने प्राइज हरनाय जादों आरो दा बेबायदि आरो जोरदार तालियों से इनका स्वागत करेंगे गावबुरानि आखाइनिफ्राय हरनायसै लावख्रिगुरिनि दा लोगोफोर नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय बेबायदिनो सोरबाफोर बबेबाफ्राव मेगननि प्रब्लेम जानानै दङब्ला फैनानैहाय लोगो लाफैनो हागोन ओमफ्राय बिथांमोना बिना फैसायावनो नायनानै होगोन ओमफ्राय बेजों लोगोसे मुलि थुलि गासिबो मोननो हागौ दा बेनिखायनो जायफ्रा थांनो गोसो नायजाहैनो हागोन आरो जोंहाथ' मेगन नङाब्लानो संसारानो खाना नङा होमबा लोगोफोर दा बेनिखायनो आंनि चेनेलनि दारै सोरबाफोर मेगन प्रब्लेम दंब्ला मेगन गाज्रि जानानै दंब्ला नायजानांगौ दंब्ला नायजाहैनो हागोन आरोखि दा खाथियावनो फैगोन खुमुरसालि आरोखि बलांगुरिनि साहा खुमुरसालि